लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोननाय थागोन। हेल' मा खालामदो? दों ओरैनो। ओंखाम जाबाय? जायाखै। मा ओंख्रि? हा? मा ओंख्रि? ओंख्रिया माबा खुसिया आलु। मोजां माथो होनबालाय। मोजांथार'। आं माबानि हालंबारिनि। हा? गरासाराव हालंबारिनि। हालंबारिनि सोर? माबायाव आंनि थारमाने हायार सेकेन्डारियाव फरायनाय लोगो दोङो बेयाव थांदोंमोन आं थारमाने दा दंबाय थायो आरो। हायार सेकेन्डारियाव? गरासाराव। ओमफ्राय? दा लोगोनाव दंबाय थायो आरो आं न'आव जेनेबा। ओमफ्राय बुंदोंमोन लोगोआ फैनोबा फै नोङो फैयाबा था नोंनि गोसो होनना बुंदों आरो जेनेबा। ओमफ्राय? दा लोगोनाव दङ आरो आं जेनेबा दा। इनोथ' दा मा जादो? दा दंबाय थायो आरो लोगोनाव जेनेबा। इनोथ' दा मा जादो? जेबो जायाखै जानायालाय। सोर नोंलाय? आं माबानि हालंबारिनि। इखौथ' बहरदोंमोन नोंलाय होमबालाय? दा लोगोनाव हरदोंमोन आं ओमफ्राय नोंसानि नानिया बुंदोंमोन आरो फैनोबा फै जोंनाव फै होनना बुंदोंमोन आरो। नोंसोरना नङा नोंलाय आं बेलेगावसो नांदोयो। नाखौ नोंसानि नाम्बाराव सेभ खालामना दोनखायो ना? सेभ खालामनाय गैया। दोङो मैयाबोसो सेभ खालामदोंमोन थारमाने नाम्बारखौ। ओइ बेलेगावसो नांदों नैबे। नोंसानाव नांखादों नांनायालाय। नोंसानि नाम्बारखौ आं मोननाव दोङो ना? नोंसानाव नांखादों नोंसानावथ' नांदों बेलेग रं नाम्बार जादों होनदों। ओंखाम जाबाय होनबा दा? सोर नोंलाय? हेल'। सोर नोंलाय? आं माबा हालंबारिनि। आं माबायानो गोबाव जाबाय माथो माथाखारा। सोरो? नोङो माथाखारा आं माबायानो मा गोबाव जाबाय लाजिद' मा हंला नामा? माखौ लाजिबोनो आजिखालि सेंग्रा जुगाव लाजिना जेबो लाब गैयालै। बेखौनोथ' सोर नोंलाय? सोरो? आं बुंबाय सन हालंबारिनि गरासार हालंबारिनि होननालाय। बेखौनोथ' मा हरदोंमोन? नोंसानाव हरदों ना हरखादों आं? नोंसानाव हरदोंनाथ' हरदों आंबो मिथिदों मा गाननि हरदोंमोन। रोङा दोलबारि। रोङा दोलगामि? दोलबारि। ओइ नै रं नाम्बार जादों होनबा। दा होनबा गाज्रि मोना ने? मोना दे। ओंखाम जाखांबा? जायाखैहाय। मा ओंख्रि? मा ओंख्रि संखो? आं खुसिया आलुदो। मोजाङानो माथो होनबालाय। मोजांथ' र' एसे बाखायो। गाबोन थांगासिनो होनबा नोंसा न'आव? मा? गाबोन थांगासिनो होनदों नोंसा न'आव गाबोन? सोर नों बुंस'हाय? गाबोन थांगासिनो होनदों नोंसा न'आव? नों आंखौ सिनायखायो सोर बुंसं? नोंसो खोन्थाहरनांगौ मोजांनो। नङा होमबा? हेल'। मा जाहालालै? नों सोर बुङामाय नोंलाय? आंनि नामा माबा राजेन। हेल'। आंनि नामा राजेन। नों आंनि नाम होननायावनो थानांबाय थाखायो नों मानो? दा आंना आरो साख्रि दङ ना साख्रिनिफ्राय गाबोन थांनो जाबाय दा माबायाव काश्मिराव। दावाय? माबा साख्रि दङ आंना गाबोन। साख्रि जाबाय जानायालाय खिन्थु माबालै बेसेफ साख्रि मावो आङो। नों बेसेफ साख्रियाव नोंसिना लाना नंमारगौ? नोंसिना लाना होनायखौ मोजां मोना दे आङो। आंना साख्रिया माबासो काश्मिरावसो ना? काश्मिरावसो आंना साख्रिया। नङा आंना मोननै साख्रि दङ लाइननि मोनसे ओमफ्राय बिएसएफनि साख्रि मोनसे दङ। नोंसोर आं हरनाया खाथि मोननै मावो खमाव। सचिनबोलाय आं नोंखौ थगायमाराखै नंगौ? हेल'। मोननै साख्रि दङ होननानै। आर्मि मोनसे माबा बिएसएफ मोनसे ओमफ्राय लाइननि साख्रि मोनसे दङ आं लाइननिखौ गारना होदो। नंगौ? ना सचिन नंमारगौ? आं लामानो थगायबा आं बर'फोरखौ थगायो होमबा? मुखौ नों अखमाव थैनो थांनायानो लाब। नोंसोरसो नांगौ
18 लाख थाखाबाबो हरगोन आं कास खालामनोबा नोंसोरनो नोंखौ फैसा गैया सानदों आंखौ आंनि न'आव दाबो 7 लाख 20,000 दोङो खोनाबाय मा बिदिहाय नोंलाय हाद्राया नामा मोनथाम सखरि सचिनबो नंगौ आं दानो 14 दाला बिल्डिं बानायगासिनो नंगौ सचिनबो नंमारगौ आं दा 14 दाला बिल्डिं बानायगासिनो माबायाव क'क्राझाराव नंगौ सचिन आंथ' गोमाराखै दा 14 दाला बिल्डिं बानायगासिनो आं दा क'क्राझाराव नों मोनथामनि सावगारि मोननाय नामा नुराखै नोंखौथ' गोमाराखै नो दा क'क्राझाराव 14 दाला बिल्डिं बानायदों ओमफ्राय दाना माबा बेयाव बिल्डिं बानायखानानै ओमफ्राय दा न' बानायनोसै आङो माबा 28 लाखनि नों होनबा मोनथाम साखरि मावबा नों आंजों इंलिस रायलायनो हागोन नामा सोरो नोङो खासानि फैसा साननो नांगौ खासा रोंगौ नङ फैसाखौ नाङा इंलिसखौनो रायलायसो नोङो नुदों आं इंलिसखौ मिथिगौ खिन्थु खासानि फैसा साननायखौ मिथिगौ इयो मिथिबाय नों आं मोनथाम साखरि मोनो नै दा लोगोफोरा लिरगासिनो आं मा खामानि मावनायसो काटारनो फैसा साननो रोंगो मायाव नों खैदा जाग्रासो मानसिनाहाय नंगौ सोथो आं थगामाराखै नंगौ 14 ताला बिल्डिं बानायगासिनो आं दा गुवाहाटियाव बानायदो मोजां सचिनबोलाय आं थगायाखै बर'मसा अनबाय थाबा खर' देरो अनाबाथाय रागा जोङो बिमा आंनि बुङो गान्जा सोबा मेलेम रानो जावलिया बे बारा गोसोखौ नों हमथा आस' खान्दा जिउआ खारनानै नों गवा दानो दं